गसाइफोर आं सखनरा नङालै आं गथ'फोरखौ अनोसो नोंसोर आंखौ गोरोन्थियावनो बोनानै लाबोबायलै जों बेफोरखौ जेबो मिथिया थौ सिङाव आंनिबो खोथा खोनासंनांगौब्रा जाय मानसिया कमप्लेन होदों बे मानसिखौ आंनि खाथियाव लाबोलाय आं गथ' सिखाव नामा सोंना नाय बेनावनो नों मा होनांगौ दा इनभेस्टिगेशन रुमाव थांनानै होनबानो जाबाय र' होमबा फन मोनसे हरगोनि कमरेड आं पुलिस थानायाव दङ आंखौ एसे खबर लाफैदो माबा आंखौ पुलिसफोरा गथ' सिखाव होननानै हमनानै लाबोदों आंखौ पुलिस स्टेशनाव माबार फै आच्छा गसाइफोर नोंसोर खोन्थाला होमबा कमप्लेनखौ सोर होदों उनाव बेफोरखौ मिथिबाय थागोन थौ सिङाव दे होमबालाय आंबो गिनायाव गैयाब्रा मानो होनोब्ला सैथोआ जेब्लाबो जै जायो जै सैथोनि जै जोंहारि दुलुरनि खबर मोनदों नामाब्रा मोजाङैनो दङ बेबो साला बे दुलुरा आंनि फनखौ ब्लक खालामनानै दोनबायब्रा वाट्सएपआवबो ब्लक खालामबाय इन्स्टाग्रामावबो ब्लक खालामबाय फेसबुकआवबो गासिबावबो ब्लक खालामजोब्बायलै मैया आं गुगोल पेआव मेसेज हरबाय बेवहायबो ब्लक खालामबाय टेलिग्रामावबो ब्लक खालामबाय गासिबावबो ब्लक खालामजोब्बाय साला फाग्लिया नोंलाय मानो एदावनानै लानांगौ आंलाय मानो एदावनांगौ जाखोब्रा दुलुरखौलाय तारमाने खोथाया ओरैबायदि जादों आरोना नोंनोबा खोन्थाजागोन ना जायाथाय नोंनो खोन्थाना लानानै उनावहाय नों उल्थानो जोंहानि आइ आफानो खोन्थाफिनबालाय खोन्थायाबा था खोन्थानि माने आं दुलुरखौ नुबानो बिखाखौ दुब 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 सोलेरखौ ख्लाब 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 गावनाय बायदि मोनो ना बेनो मोजां मोननाय ना बेनो गोसो थोनायथाय नों दुलुरखौ मोजां मोनो ना मोना नों गावनो मिन्थिया नामा मोनथियाब्रा मोनथिया जेब्ला आं दुलुरनि आखाइखौ गोरोन्थियावनो दांफ्लाङो अब्ला आंनि बिखानि थैया गुदुं जादों खोमायाबो गरम जादों खोमोनाबो थिया जादों आरो बिखायाबो दुब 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 गाबदों दा आं मा खालामबावनांगौ जाखोब्रा जुदि बेनो मोजां मोननाय बेनो गोसो थोनाय बा आं सेस खासै बे थार मोजां मोननाय नंमारगौना नंमारा होननानै आं दुलुरनि आखाइखौ खेबसे दांबावनो नागिरदों गैयाब्रा दुलुरखौनो लोगो मोनला न'आव थांबाबो सिरि दरजाखौनो खेवना होआब्रा बेनिखायनो नोंनि हेफाजाब नांगौ आंनो बे नोंनिसो प्रब्लेम दा आंखौ गेजेराव दालाबो आं सेंग्रा सिख्लाफोरनि प्रब्लेमनि गेजेराव फैनो बायो ओमफ्राय थेंक इउ आंनो पार्सेलखौ होफैनायनि थाखाय इरु आइला थांगा गारबायसोलै फाग्लि गथ'आ दा आंनि गोसोखौ बुजायगोन सोर आं जुदि दुलुरखौ मोजां मोनबायब्ला माबोरै मोनगाहोनो हागोनब्रा फारसेथिंजाय आंहा बाइकनि इनस्टलमेन्ट मारिनांगौ फारसेथिंजाय गोसोखौबो बुजायनांगौ माबोरै मोनसे खामानिखौ मावबावनांगौ जाखोब्रा बिराद जारला मोनबायलै आं फैगासिनो दं थफिराम फिसा क्रिसमासआ सफैनो बारा गोबाव गैला क्रिसमासनि सिगांनो नोंनि हाबाखौ होनांगौ बापावै मासे हाबानि क्लाब क्लाब जाबाय थाखोब्रा आफा नोंनि हाबायाथ' दाबावैनो जानांसिगौमोन नाथाय नोंखौ अननानैसो आं हाबानि थारिखखौ एसे फावसायबावदों जायखिजाया नोंनि हाबाया क्रिसमासनि सिगाङावनो जाथारनांगौ ओइ आफा आं बेलेग सिख्लाजों हाबा जाग्रोबा माबा मोनसे जागोन नामाब्रा आं बुरै हिनजावखौ लानो गोसो गैथारामोनलै आं नोंनो चान्सबो होखाबाय माथो नों सोर हिनजावखौ लाबोनो गोसो लाबोबानो जाबाय जायखिजाया नोंनि हाबाखौ होथारनो मोनबानो जाबाय आच्छा आफा हाबा जायालासिनो थाबा जागोन ना जायाब्रा मानो आं थांना थासान्दियाव नोंखौ हाबा होलांनानैसो गारगोन आं ओरैनो थैया जेब्लागौमानि नों हाबा जाया अब्लासिम आङो थांनानै थाबायानो थागोन खासेवफोर बायदि बापावै आफा मानो आंनि हाबानि थाखायल' क्लाब क्लाब जाबाय थाखोब्रा दाबायदियाव नोंसा नोमाया थांनानै थानायमोनब्ला बेबो बेखौनो बुंगौमोन नोंसा नोमानि सिमांखौ आंनो सुफुंहोगोन जायखिजाया क्रिसमासनि सिगांनो हाबा जाथारनांगौ नों सोर हिनजावखौ मोनो बेखौ लाबोबानो जाबाय जुदि रावखौबो मोनाखैबा बे बुरै हिनजावा खाथां बुरै हिनजावखौ अप्सनाव दोनखाबाय आं बापावै बुरै हिनजावा अप्सनावसोलाय नामा बेनिख्रुइ सोरबाफोर मोजां हिनजाव दङबा लाबोबानो जाबाय गोनां जायोबा आं बुरै हिनजावा फैसा हरनायखौ हरफिनजोबगोन बेनि सिगां हिनजाव रेडि खालामनानै लाबोबानो जाबाय जागोन दे बैसो गोरलैबा जागोन ना जाया आफा जागोन बिदि होननानै बांद्राय उन्दैखौ लाबोनानै पुलिसजों हमजायाबानो जाबाय जागोन दे जागोन आं ट्राइ खालामनानै नायगोन जायखिजाया आंनो क्रिसमासनिसिमल' टाइम हो सोरबा सासेखौ नङा सोरखौबा लाबोथारगोन आं जागोन दे बापावै सोरखौ मोनगोनब्रा आंलाय सोरखौ मोननांगौ जाखोब्रा दाउदैयाबो आंखौ मोजां मोना फामियाबो आंखौ मोजां मोना सोरखौ मोननांगौ जाखोब्रा सोरखौबा आंनि डुप्लिकेट गार्लफ्रेन्ड खालामथ'नि र' जाहाथे बुरै हिनजावा आंनि खिथु जाबाय थानायखौ गार दा सोरखौ मोनगोन आं मोनबाय आं मानो सानफ्लांनो रोङाखैमोन र' नोंखौनो आंनि नंखाय गार्लफ्रेन्ड खालामनोसै बेनिफ्राय बुरै हिनजावनि खाथियाव लानानै थांनोसै थायोब्रा आंनालाय गसाइ नुदोंना नों आंनि अबस्थाखौ मालायनि मोजां सानबाबो सखनरा होननानैसो हमजालाबायो मा दानि जुगाव मालायनि मोजां सानजाला नामाब्रा आच्छा सानजाला मालायनि मोजां सानबा गावनिसो गाज्रि जायो नालाय बेनिखायनो मानसिफोरा मोतलबि अहंकारि
गाज्रिया गाज्रि जाखायोलै खायसे खायसेया। होमबाबो जों बायदि गोथार गोसोनि मानसिया मा एसे गाब्रबाय थायोब्रा। बे कमप्लेनखौथ' दाउस्रि देलायासो होथारदोंलै। बे दाउस्रि देलायानो जाथारगोन बे। बिनि अनगा आंखौ रावबो सखनबा होनफेराखै। दा पुलिसफोराबा माला सोंलु सोंला खालामगोनथाय। गसाइ मा जाबावनांगौ जाखो? मिस्टार सन्टला, नोंखौ सोरबा लोगो हमनो फैदों। दस्ते। गसाइ बुमरा दस्ते। नोंखौ लांनो फैदों आं दस्ते। नों जिंगा सिनाङा। आं जिंगा सिखायाखैलै, सैथोआ जेब्लाबो जै जायो नालाय। दानि जुगाव सैथोआबो बांद्राय खामानि होलालै दस्ति। आरो नों जेबो गाज्रि खामानि मावाखै बेखौ आं जोबोद मोजाङैनो मिथियो। बेनिखायनो नोंखौ आं लांनो फैबाय। आच्छा, कमप्लेना सोर होदों बेखौ नों मिथिबाय नामा दस्ते? औ, मिथिबाय। बे फाग्लि दाउस्रि देलायनिनो खामानि आरो। गावआनो फन खालामनानै खोन्थाहरदों आंनो। गसाइ मा खालामबावनांगौ जाखोब्रा बे मानसिखौलाय। रागाबो जोंथावा दुखुबो मोनथावा मोनबायलै आं दस्ति। दे जेबो नंला। बेबो गावनि फिसाजोखौ गोमाजानो गिनानैसो पुलिस कमप्लेन होदों। गाज्रि जाद्रायाखै दे। बांद्राय अनबाय थाजायालै बिदि होननानै आरो इयुनाव माबा माबिसो मावबाय थागोन बियो। बेनिबालाय दोखो दोखो दांगोनलां बेखौ। हामालै, जोंफोरबायदि हिनजाव बुनो समायालै। खर' मेलेम गैयै गोबोरखि गैयैफोरासो गावनि हिनजावखौ मान होआ, सनमान होआ, गाज्रि गाज्रि रावै सोंखारियो। बैसोरखौ हौवा लिस्टावबो दोनजायालै। बेनिखायनो जों बैसोरबायदि जानो नाङा। गावनि हिनजावखौ जानला मोनला रायनो नाङा। मिन्थिबाय? रायबाबो बुनो नाङा, आखाइ थिखांनो नाङा। हामा। आसा दे दस्ति, आं बुवा। थौदो थांनोसै। धन्यबाद। माइला जामाइला सिख्लाफोरनानो मोजांलै। पार्सेल बिहरबाय थायो मालाय। जोंफोरा डिलिभारि बय जानानै मालायनो पार्सेल रोगा रोगा होनांनानैनो लुगैबायनानैल' थानांबाय। बायनानैबो लानो हाला, मानानैबो लानो हाला जाबाय। एमाव राजा, नोंहालाय मोना आरो? नोंनि दरमायालाय बेसेबां बुरजा? हौवा मानसिफोरना दरमाहा आरो हिनजाव मानसिफोरना बैसो सोंनो हामानो। बेनिखायनो आंनि दरमाखौ मिथिनो लुगैनाङा। आं जुदि दरमाखौ बारा होननानै खोन्थानानै होबाबो मानसिफोरा आंनाव फैसा दाहार बिगोन ना। आरो दरमाखौ एसे खम होननानै खोन्थाब्लाबो मानसिफोरा आंनो सनमान होनाय नङा ना। बेनिखायनो आं गेजेरावनो दरमाखौनो खोन्थाया। खम होननानैबो खोन्थाया, बारा होननानैबो बुंनानै लाया। हाबाब, माथो अर्डार खालामदोंमोन नोंलाय? गोजां बोथोरनि जेकेट। दे नोंसिनिनो दिनसै। आंना बोसोरनैनि सिगांनिनो गस्ला जेकेटआ दाबो दं। बेखौनो गाननानै बेरायबाय थागोन गोजाना। बेसे साइज नुयो आंखौ? नोंहा बिफानाव बिनानै लानो होया? बिफानाव बिनाय माने माखासे खोथा खोनासंनायसो। बिफानाव फैसा बिनाय माने सल'बाथासो खोन्थानाय। जों गोदो बिदिमोन, जोंनि आबै आबौआ बिदिमोन होननानैसो बुंगोन। बेनिखायनो बिमा बिफानाव फैसा बिनो गारबायलां। नुबायना, बाइकनिबो आंहा EMI भरिबाय थानांगौ। नाथाय नैबे बाइकआथ' नोंनि नङाना? नङाब्रा नङा, आंनि बाइकखौ सासे लोगोआ मोजांथार होननानै लानानै थांबाय। मालायनि बाइकखौनो सलायथ'गासिनो आं। आच्छा। र' मोनसे खोथा। दुलुरनि खबर मोनदों नामाब्रा? आं दुलुरजों रायलायथ'यैया बिराद गोबाव जाबाय। मा, नांलायलायदों नामा? नांलायबानो बिदि जायो नामा? नांलायाखै। आच्छा दे। हायोबा दुलुरनो फन हरलाय। फन हरनानै बुंहरबानो जाबाय एमाव राजाया बिराद आर्जेन्ट खोथा रायलायनो होननानै। जागोन दे। फावगालि, मा मोनदों? अनलाइन जिबि हरदोंमोन आं आयै। बेखौनो एमाव राजाया होनो फैदों। जल्दि न' सिङाव थां। आरो दिनैनिफ्राय अनलाइन जिबि हरनाया नोंना बन्द जानांगौ। आथिं दं, आखाइ दं, दखानाव थांनानै बाहायथां। नाथाय आयै, दखानाव नांगौ बायदि मोनजोबा ना? आं बेफोरखौ जेबो मिथिया। न' सिङाव थां। मा जालायखो मादै? मानिसिबां रागा? एमाव राजा, नोंखौबो आं लास्ट खेबसे बुंबावनोसै। फावगालिजों रायलायनांला दिनैनिफ्राय। मानोब्रा बेलाय? गेदेर मानसिया जेखौ बुंदों बेखौ मानिनांगौ। दिनैनिफ्राय जोंहानि न'खरनि मानसिफोरजों रावजोंबो रायलायनाङा, मिथिबाय? आफायाबो बिदिनो बुंदों जोंखौ। मानोब्रा होननानै सोंबाय थानाङा आंनाव। आं बुंबायना, दिनैनिफ्राय फावगालिजों रायलायनायखौ बन्द खालाम। रावजोंबो रायलायनाङा जोंहानि न'खरनि मानसिफोरजों। माबा मोनसे रायलायनांगौ दङबा आंनाव फन खालाम। आरो फावगालि, माखौ नायबाय थाखो? न' सिङाव थां। जागोन दे आयै। मादै, एमाव राजा, नोंनि खामानि मावनायखौ आंबो मोजां मोनदों। नाथाय खामानिखौ प्रफेसनेल बायदि मावबानो जाबाय। बेवहाय पार्सनेल मेटार इनभल्भ खालामनाङा, मिथिबाय? फावगालिजों जेबो पार्सनेल रायलायनाङा। फावगालिया अनलाइन माबा मोनसे बुस्थु बिहरदोंबाथाय सिरि होनानै थां। बांद्राय गोलाव रायलायनाङा, मिथिबाय? जागोन दे, जागोन। थांदो। गोसो गैयाबाबो बादा होनांगौ जाबाय। बे अमा राजानि न'खरनि मानसिफ्रा जोंहानि न'खरनि मानसिफोरजों मा एसे इन्टारेस्ट मोनो रायलायनो। आरो जोंहानि न'खरनि मानसिफोराबो बा एसेल' खम नामा? सासेया दावदैजों रायलायग्रा, सासेया अफ्रि रानिजों रायलायग्रा, आरो सासेया फावगालिजों रायलायबाय थाग्रा। नोंजुबायसो आं न'खरनि मानसिफोरखौ। बिसोरो जेसेबां रायलायखुमाया लोगो हमखुमालाया माने, बे न'खराव अमा राजानि न'खरनि मानसिया जेबो जायगा गैया। आं थांना थासान्दियाव अमा राजानि न'खरजों मालाबाबो सरजाबलाया। नांगौबा आंखौ फिल्मनि दाखुआनो साना मानो। एब्बां अमा राजानि न'खरनि मानसिफोरजों जेब्लाबो गोरोबलाया।
आइला जामाइला हापां खुगा जिब्लां माले हापां खुगा जिब्लां आंखौ रायखुमादों नामाब्रा माथो सालायखौ अरफ्लांजोबना लाबाय आंलाय नोंहाबा मानो अरफ्लांदों आंहालाय मा नांजादों सोरजोंबा रायखुमा जाबासो सालायखौ अरफ्लाङोनो मिथिगुयोनो नों मानसि आंखौ गोसोखांबाबो रायखुमायोसोना बेनिखायनो आं सालाय अरफ्लांबाय थायो बांद्राय फाल्थु फाल्थु बखिनाङा मिथिबाय नोंजों आंहा रायलायबाय थानो इसेबो सम गैया आंनाबो सम गैयाब्रा नाथाय मोनसे खोथानि थाखायसो आं नैबे लामाजों फैफिननांबाय माबालै नोंसानि न'खरनि मानसिफोरखौबो बुजायना दोनबायना नों आं हले बुजायना दोनजोब्बाय जोंहानि न'खरनि मानसिफोरा जाहाथे नोंसानि न'खरनि मानसिफोरजों रावजोंबो दारायलाय होननानै जोबोद मोजां जादों दे मोजां जादोंना मोजां जादोंथ' आरो बिदिनो बुंनानै दोन आंबो बुंनानै दोनबाय आच्छा दे जागोन दे माबा मोनसे गड़बड़ जादोंबा आंनो फन खालामबानो जाबाय आरो आंबो आंनि फारसेथिं माबा मोनसे गड़बड़ नुदोंबा नोंनो खोन्थाहरगोन जागोन दे बेबाराव जोङो दुश्मनबाबो मोनसे टिमावनो थागोन मिथिबाय माथो उफायबाव जायखिजाया जों मोनसे टिमाव खामानि मावगोनबाबो नों आंनि मालाबाबो लोगो नङा मिथिबाय गोसोआव लाखि जाथिजों दावदैजों मालाबाबो मोनलाय होआ आंबो मोनलाय होनो गोसो गैयाब्रा दा बायदियाव जाथिनाव आंनि बिनानाव दावदैया फैयोबा नोंसोर खम नांलायलायगोनलै बेखौ साननानैनो माने आं गिहरखाबाय बेनिखायनो आं एसेबो गोसो गैया आच्छा थाइबानि लारु आं फैबाय नोंसानि बिनानाव दावदैयाबो खम नङा माथो आसावा गोसोथोलाय सोरखौबा गोसोथोलाय थफिरामखौ गोसोथोलाय बेवहाय दा थाङै थुङै आंनि बिबोनां सनाखौसो मोनलायबाय आरो आंनि बिबोनाङाबालाय खोब सना साबेसे हिनजाव गोसो थैथाय सिगां दावसो देलाय बिनि उनाव फामेजों जोगार जालायबाय दा आरो थाङै थुङै दावदैखौसो मोनलायबाय भद्र भद्र सेंग्राफ्रा बेफोरबायदिनो जानला मानला सिख्लाफोरखौ गोसो थोनानै गाब्र'यो खोमाहाय मोनथोंहाय मोजां सिख्ला नायनानै गोसो थोनो रोङिया जुमायसो लोंदों नामासै मा जानला मानला बुंलाबायदों नोंलाय आंबो मिथिगौलै दुलुर आं जानला मानलाखौनो बुंनाय जादों नाथाय नोंनि हेफाजाब नांगौलै दुलुर आंनो प्लिज अन्नानै आंनो हेफाजाब होलाय खेबसे आंनि गार्लफ्रेन्ड जाथ'दोब्रा सानसेनि थाखाय ओमफ्राय बुरै हिनजावनि सिगाङाव नोङो आंनि बयफ्रेन्डजों मानो रायलायबाय थादों होननानै नों बुरै हिनजावखौ रायबानो जाबाय आं आखाइ खबजोब्बायलै दुलुर अन्नानै आंखौ फार्स्ट आरो लास्ट खेबसेनि थाखाय हेफाजाब होदो आं बिनिफ्राय थांना थासान्दियाव मालाबाबो नोंनिफ्राय हेफाजाब बिला आं थैहां जानोसैलायनो दै गांसो बायनो होमबाबो नोंनाव दै बिया बे खेबसेयावल' आंखौ बुरै हिनजावनिफ्राय रैखा खालामदो अबयसे बुरै हिनजावखौ आंबो थिग खालामनो हायो नाथाय बुरै जाबायना आंनिख्रुइ बैसोआ देरसिनना बेनिखायनो आङो जानला मानला आयेन लानानै बुरैखौ खस्थ' होनो गोसो गैया दा नोंल' खालि आंनि गार्लफ्रेन्ड जाफ्लादो बास होमबानो बुरैया मालाय आंनिफ्राय गोजान जागोन उनाव मिन्थिनानै आंखौ रायबालाय आरो जों सानैना बैसोआनो समाया बिफा फिसाजो बायदिसो नुयो आं इसेबां बुरै नङाना गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड जानायावलाय मानि बैसोब्रा होमबालाय मानोथो बुरै हिनजावखौ बासिदों नों माने फिसाला फिसाजोफोरानो आंजों समान समानलै बेनिखायनो एसे लाजिदों आं आरो आङो खेबसेनो बुरै हिनजावखौ हाबा लानो गोसो गैयाना आंहाबो सिख्ला हिनजावखौ हाबा लानो गोसो जायोब्रा बेनिखायनो अन्नानै सानसेनि थाखाय गार्लफ्रेन्ड जाफ्लादो मिथिबाय नोंनो मा नांगौ होगोन आं जायखिजाया आंखौ हेफाजाब होबानो जाबाय आंनो जेबो नाङा आं हेफाजाबबो होआ बाप्पावै आं नोंनाव खुलुमलायनानै निमाहा बिबाय गोलाव जाना खुलुमबावनोसै नामा नाङा जे नाङा खुलुमनाङा होमबालाय माथोबाव आंनि गार्लफ्रेन्ड जाफ्लादोब्रा बे खामानियाव नोङो जोंलारिखौ बुंनो हाया आरो जोंलारिखौ बुंनो जोंलारिया उल्था आंखौसो बखिफिनगोन बेना खुगाया एसे हाफां नांदेरनायसो जोंलारिखौनो बुंना आं नोंनि गार्लफ्रेन्ड जाफ्लानो हाया माथो देब्रा जादो आंनि गार्लफ्रेन्ड माथो जानोखाय बाप्पावै आंलाय सोरखौ प्रप'ज खालामखोब्रा दुलुरखौ मानो प्रप'ज खालामनांगौ नोंलाय आंलाय माला प्रप'ज खालामखोब्रा दुलुरखौलाय आंनि खोमाया खोनादों मिथिबाय गन्थंआबो मोनामसुनो हादों दुलुर नोंखौ प्रप'ज खालामाखै होनना थफिरामा खालामाखै आच्छा दुलुरखौ सिगिनानै दोनदों आरो ना नों दुलुर आं थानायाव गिनो नाङा मिथिबायना आं नोंखौ जेब्लाबो प्रटेक्ट खालामगोन आं नोंखौ जेब्लाबो बासायगोन दुलुर थोद अमानि गथ' खोनासंग्रो खोथाखौ आंनि हाबाया ख्रिस्टमासनि सिगां जाथारसिगोन सोरजों दुलुरजों थोद आंनि हाबाखौ सासे बुरै हिनजावनो फिक्स खालामनानै होबाय आं बे बुरै हिनजावखौ हाबा लानो गोसो गैया गथ' गथायानो बेसेबांबा गिदिर दं बेनिखायनो बे बुरै हिनजावखौ थगायनो थाखाय सासे गार्लफ्रेन्डनि गोनांथि जाब्रबदों आंनो जाहाथे बुरै हिनजावा हाबाखौ केन्सेल खालामो दा आंनावथ' सिख्ला लोगोफोर गैला गासैबो हाबा जाजोब्बायना बेनिखायनो दुलुरनाव हेफाजाब बिदों आं आच्छा बिदिसो जाहैबाय होनबा खोथाया आं थांनोसै दे बे एमाव राजानावनो हेफाजाबखौ बिबानो जाबाय बाय बाय थांगा गारबायलै गथ'आ आच्छा जिरायलाय आं जिरायलाय आंहा बैहाय पार्सेल मोनसे होनो फैदोंमोन बेवहाय नोंसोरखौ नुहुरनानैसो फैदों आं जिरायथ' मानो थाब बुं आंहा बेलेग जायगायाव पार्सेल हैबावनांगौ नों फैनानै साला दुलुरा आंनो हेफाजाब होहां जानायाबो गैला बेनिखायनो नोंसो हेफाजाब होनांसिगोन आंनो सोरबाफोर सिनायनाय सिख्ला दङबा सानसेनि थाखाय गार्लफ्रेन्ड खालामनानै होलाय आंनो आंहानो मा जानानै दङ बबेनिफ्राय आंलाय एसेबां खम समाव सानसेनि थाखाय गार्लफ्रेन्ड नागिरना मोननोब्रा फैसा नांगौबा फैसा होगोन आं बेसेबां नांगौ बेनोबा आच्छा नों बुंलाय बेसेबां होगोन बे बुरै हिनजावनिफ्राय सुटकारा मोननो थाखाय आङो 5,000 10,000 15,000 बाबो गारगोन आच्छा 20,000 बालाय 20,000 बारा जाद्राय खोमा सासे बुरै हिनजावनिफ्राय थैजासेनि थाखाय सुटकारा मोननाया 20,000 आलाय बेसेबांथो गिदिर फैसाब्रा 20,000 बा आं नोंनो हेफाजाब होनो हायो नंगौ नामा नांगौब्रा आच्छा माबायदि नोङो नोंनि बुरै हिनजावखौ गाबोन लिंहरलाय गासैबो थिग खालामनानै होगोन आङो
10,000 एडभान्सल' होग्रोबानो जाबाय जागोन दे नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ हरबानो जाबाय आं 10,000 एडभान्स होगोन ओमफ्राय खामानिया जाखांनायनि उनाव 10,000 होबावगोन आच्छा दे गाबोन 10टायाव हाइलाइपारा हटेलाव एक्जेक्ट 10टा बाजियाव फैबानो जाबाय आंबो ओंखारलांगोन आच्छा दे नाथाय प्लानिंआ मा बेफोरखौ उनाव मिथिबाय थासिगोन प्लानिं सोंबाय थायो नामा जाजोबो ना गासिबो नोंनि हाबायाल' केन्सेल जाबानो जाबाय ना आच्छा दे नाथाय प्लानिंखौ मिथिग्रोबा मोजां जागौमोन ना उनाव जाबाय थागोन बेफोरो बादो आं गाबोन 10टा बाजियाव नोंखौ फन खालामगोन दे नैबे महाराजानि प्लानिंआ मालाबाबो फेल जाया मिथिबाय गाबोन नोंनि हाबाया केन्सेल जागोन बे हले सियरखा नों बांद्राय टेनसन लाबाय थानाङा बाय आं फैबाय खामानिया साक्सेस जाबाथ' मोजां बे बुरै हिनजावखौ आं हाबा खालामथारालै आं बुरै हिनजावखौ हाबा खालामनायाव गैथारा जोंना आबैमोननाव थांनोसै दुमफाव आबैया नोंखौ नायनो लिंहरदों आं नोंखौ जेराव थांगोन बेवहायनो लांफाबाय थागोन मिथिबाय नोंखौ आं मालाबाबो हारसिं दोनला हेलौ नों थाबैनो जोंनि गारियाव गाखोलाय आयौ बाला सोर बदतमिस नोंलाय नोंनि गारियावलाय मानो गाखोनांगौ दे नोंनि हौवाया गाज्रियैनो एक्सिडेन्ट जाबाय औ नोंनि हौवाया गाज्रियैनो एक्सिडेन्ट जाबाय नोंथाङा जुदि फोथायाखैबा नै आं फन हरनि रायलायबानो जाबाय हेलौ बुमब्रमा दासो देलाय आं एक्सिडेन्ट जाबायलै माबार हस्पिटालसिम फै फै गारि सिङाव माबार गाखोफैदो दावसो देलाय गैया लामाथिं ओंखारलांदों गथ'नो माबा बायनो होननानै माबा फक' फेन ना माबा फेन बायनो होननानै थांदों बेसे गोबाव जाखो गोबाव जाबायथ' 1 घन्टानि बारा जालायबाय सफैनांसिगौमोन माथो गैला बुमब्रा फिसा गैला मा जाखो आबौ आबै दावसे देलाया आबै फिसाखौ लानानै सोरबा बांगाल हौवाजोंसो खारबाय मा आयै बिदिसो जाबाय होमबा दारि गोलाव बांगाल हौवाफोर नुदों आं दानिसो बिसोरनि गारियाव गाखोलांनाय नुदों आं